आब'लानो ए दिनैसो माथो माथो खौरां रां नांनाय जादोंमोन आब' न'खर सामलायनो हायाखै एसे मदद मोनगौमोन नामा आब' र'लाय र' बिदि गाबनो नाङा र' नोंसिनि गदा मा जाखो माइनाव सोरां बिथांखिनि 25,000 रांखौ नोंसिनि गदा मोनाखै नामा गथफोरनो बिब्दि रां होदो नामा औ सोरखारा 9,685 एसएसजिनो सा 96,850 आइजोफोरनो मदद खालामदों नों जेबोखौनो मिथिया र' आं नोंनो साहा फुदुंना लायनि नों दुखु खालामबाय थानो नाङा जिउआव दावगालांनांगोन सोरखारा आइजोफोरनो गोबां मदद खालामनानै होदों नों खौरांफोरखौ लालाय 9,000 आइजोफोरनो मदद होदों जेरै दाउ हांसो दोनग्रा न' बोरमा दोनग्रा न' आबाद मावनाय बायदि रोखोमनि मेसिन आंखौ नुदोंआनो माथो एसेबां मदद मोनबोबाय नोंबो मोनगोन जिंगासिनो नाङा नंगौ नामा आब' नंगौथ' आरो नोंसोरनि गामिनि आइजोफोरखौ बुं सोरखारा सेरिकालचार मिसननि गेजेरजों एम्फौ फिसिग्रा आइजोफोरनो गोबां मदद होबाय दासिम 13,500 आइजोफोरनो बर'लेण्ड हेन्डलुम मिसननि गेजेरजों गोबां सुबिदा होबाय बेफोरखौ मोनथिनानै साहस मोनबाय आब' मोनसे जिंगा बिहामजोखौ लानानै नोंनोथ' मिथिखागौ बिहा दासान्दि 6 दान है मानो जिंगासिदों आइ अनसाय बिथांखिनि गेजेरजों सोरखारा बे बोसोराव 6,000 गोरबोआव थानाय आइजोफोरनो मदद खालामदों नङाना मा बुङो रानु आब' अ जोंनि जायगायाव गोजोन थासारिखौ गोजोर खालामनायाव बेलाय आरो मा जाखो बुंगासिनो र' लाखपति बायदेव बिथांखिनि गेजेरजों जों बायदि गासै आइजोफोरानो मुलाम्फा जागोन प्रमद बर' दैदेनबाय थानाय UPPL सरकारा आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय बिथिङाव लानाय बिथांखिफोरखौ आइजोफोरनो होदों रांखान्थियारि रेहाय होनाय लोगोसे थुलुंगा आइजो FPCनि सिङाव 12 खाना दासिमाव 50 लाख रां मोननो हादों आरो 7 खाना 3.95 लाख रां मोननो हादों गोजोन आरो जौगानाय बे बोहैथिखौ अरायबो लाखिनो थाखाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि BJP UPPL आरो AGP मित्रजोतनि बिजाथि जयन्त बसुमतारीनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालाम।